खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ जोंनि बड' इडुकेसन इउटुब चेनेलाव बरायनाय जाबाय। लोगोफोर, दिनैनि भिडिअआव आङो नोंथांमोननि थाखाय जिके टेस्ट लानानै फैदों। नोंथांमोना बे टेस्टखौ लानानै बेसेबां नाम्बार मोनदों नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय। बे टेस्टआ आसाम जिकेनि सायाव जागोन। अब्ला फैदो जोङो टेस्टखौ रिभिजन हिसाबै लानोसै। नोंथांमोननि स्क्रिनाव 1 नाम्बार कुइसना बुंदों चाणक्यनि गुबुन मुङा मा? नोंथांमोना बे मोनब्रै अपसननिफ्राय बबे मोनसेया कारेक्ट बेखौ गोसोआव सानदो आरो आंनि होनाय एन्सारजों मिलायनानै नायदो आरो जादों जायाखै बेसेबां हाखो कमेन्ट खालामदो। अब्ला बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना अपसन नाम्बार बि, कौशल्याया बेनि कारेक्ट एन्सार। दाना फैदो कुइसन नाम्बार 2 नोंथांमोननि स्क्रिनाव। कुइसन नाम्बार 2 आव बुंदों गाहायाव होनायफोरनि गेजेराव सोर भारतआव बान्दा राजफोलेरनि गायसनगिरिमोन? इंराजियाव मा बुंदों? स्लेभ डाइनास्टि होननानै बुंदों बान्दा राजफोलेरखौ। अब्ला सोरमोन बिनि गायसनगिरिया? नोंथांमोना बासिदो। अब्ला बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना अपसन नाम्बार सि, कुतुबुद्दिन आइबक। दाना फैदो कुइसन नाम्बार 3। कुइसन नाम्बार 3 आव दङ गाहायाव होनायफोरनि गेजेराव सोर सम्राट बाबरनि फिसाज्लामोन? बेयाव बाबरनि फिसाज्लाखौ सोंदों। नोंथांमोना मोनब्रै अपसननिफ्राय बासिदो। अब्ला बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नाम्बार ए, हुमायुन। दानिया फैदो कुइसन नाम्बार 4। कुइसन नाम्बार 4 आव दङ जालियानवाला बाग बुथारग्लुंनाया गाहायाव होनाय बबे नोगोरमायाव जादोंमोन? नोंथांमोना बासिदो मोनब्रै अपसननिफ्राय बबे जागोन। अब्ला बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नाम्बार सि, अमृतसर। अपसन नाम्बार सिआ बे कुइसननि कारेक्ट एन्सार। दाना फैदो कुइसन नाम्बार 5। कुइसन नाम्बार 5 आव दङ आसामाव आहम साम्रायजोनि जोबथा राजाया सोरमोन? नोंथांमोना बासिदो कारेक्ट एन्सारखौ। अब्ला बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना अपसन नाम्बार सि, पुरन्दर सिंहा। दानिया फैदो कुइसन नाम्बार 6। कुइसन नाम्बार 6 आव दं पानिपतनि नैथि दावहाया सोरनि खुंथायनि समाव नांनाय जादोंमोन एबा सोरनि खुंथायनि समाव जादोंमोन? बाबरनि समाव ना हुमायुननि समाव ना आकबरनि समाव ना जाहांगीरनि समाव? नोंथांमोना बासिदो कारेक्ट एन्सारखौ। अब्ला बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना मा? अपसन नाम्बार सि, आकबर। नोंथांमोना मोनथिनानै ला आकबर आरो हेमुनि गेजेरावनो बे पानिपतनि नैथि दावहाया जादोंमोन आरो माब्ला जादोंमोन होननानै बुंबा 1556 नि 5 नभेम्बराव पानिपतनि नैथि दावहाया जादोंमोन। ओमफ्राय सेथि दावहानि सोमोन्दैबो सोंनो हागौ। सेथि दावहाया सोरनि समाव जादोंमोन? बाबरनि समाव। बाबर आरो ल'दि डाइनास्टिनि इब्राहिम ल'दिनि गेजेराव जादोंमोन। माब्ला? 1526 मायथाइनि 21 एप्रिलाव फैनो हागौ। नोंथांमोन भेरि इम्परटेन्ट, नोंथांमोना मोजाङै गोसोआव ला। दाना नेक्स्ट कुइसन नाम्बार 7। कुइसन नाम्बार 7 आव बुंदों जोबथा मुगल सम्राटआ सोरमोन? हु वाज द लास्ट मुगल एम्पेरर? होमबा मोनब्रै अपसननि मादाव बासिदो नोंथाङा बबे जागोन। अब्ला बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना अपसन नाम्बार डि, बाहादुर शाह जाफर। आरो गोसोआव ला नोंथांमोनहा मुगल एम्पारार एबा मुगल साम्रायजोखौ सोर गायसनदोंमोन होननानै बुंबा बाबरा गायसनदोंमोन। बाबरानो गिबि राजामोन। गोसोआव ला। दाना कुइसन नाम्बार 8। कुइसन नाम्बार 8 आव दङ मौर्य राजफोलेरखौ सोर गायसनदोंमोन? हु इस्टाब्लिश द मौर्य डाइनास्टि? मोनब्रै अपसननि मादाव बबे जागोन नोंथाङा बासिदो। अब्ला बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जागोन नोंथांमोन अपसन नाम्बार ए, चन्द्रगुप्त मौर्य। बिथाङा गायसनदोंमोन। दाना फैदो कुइसन नाम्बार 9। कुइसन नाम्बार 9 आव दङ सोरनि खुंथायनि समाव चीननि गोथार थावनि दावबायग्रा हिउएनसांआ भारतआव फैदोंमोन? डिउरिं हुज रुल डिड द चाइनिज पिलग्रिम
हिउएनसां भिजिट इन्डिया सोरनि समाव फैदोंमोन नोंथांमोना बासिनांगौ। मोनब्रै अपसननि मादाव बबे मोनसेया कारेक्ट नोंथांमोना बासिदो। अब्ला बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जाबाय हर्षवर्धन अपसन नाम्बार ए। आरो गोसोआव ला भास्कर बर्मननि समाव हिउएनसांआ जोंनि आसामाव दावबायफैदोंमोन, कामरुपआव दावबायफैदोंमोन, बेखौबो गोसोआव लाखा। दाना फैदो जोबथा कुइसन नाम्बार 10 पानिपतनि सेथि दावहायाव सोर देरहादोंमोन? आकबर देरहादोंमोन ना बाबर देरहादोंमोन ना पृथ्वीराज चौहान देरहादोंमोन ना राणा प्रताप देरहादोंमोन? होमबा बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जोंना सोर? बाबरा देरहादोंमोन। मानोना जोंना पानिपतनि सेथि दावहाया बाबर आरो इब्राहिम ल'दीनि गेजेराव जादोंमोन। 1526 नि 21 एप्रिलाव जादोंमोन नोंथांमोन गोसोआव ला। होमबा बेखिनियावनो आङो आसाम हिस्ट्रि जिके रिभिजन 1 खौ आङो नोंथांमोननि सिगाङाव 10 कुइसन लानानै दिन्थिखांबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोनदोंबा लाइक खालाम, शेयार खालाम, साबस्क्राइब खालाम आरो नेक्स्ट रिभिजननि थाखाय नेनानै था। थेंक इउ।